हेलो लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअजों नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गुटाल आबुं बर' सावथुनखौ एपिसोड 1 बा पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिमखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय बे भिडिअखौहाय पार्ट बाय पार्ट रिलिज खालामना होगासिनो दे लोगोफोर बिदिनो पार्ट 5 भिडिअखौबो रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय दहायसो बिथाङा रिलिज खालामनानै होबाय दे बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि बे एपिसोड 5 बा पार्ट 5 भिडिअखौ दासिम जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गेजेरजों नायहैनो गोसो नोंथांमोना बे डिस्क्रिप्शननि गेजेरजोंबो नायहैनो हागोन दे बे भिडिअनि डिस्क्रिप्शनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौहाय सोर नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर भिडिअआहाय माबायदि जादों आरो नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौ नायबावनो थाखाय माबायदि एक्साइटेड जाना दं लोगोफोर नोंथांमोना बेखौबो कमेन्टनि गेजेरजों शेयार खालामबानो जाबाय दे लोगोफोर आंबो नेक्स्ट पार्टखौ नायबावनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दङ दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दं अब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे लोगोफोर आंनि गोदान भिडिअनि आपडेट होनायनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोरा दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बे एपिसोड 5 भिडिअखौहाय नायहैदो दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो मोन दे गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगो मोनबावगोन टाटा बाय बाय।